दिनैनि गुबै आयदायाव हादरनि रादाबाव गासै नायगिरिखौ बरायो। दिनैनि भिडिअनि टपिकआनो जाहैबाय सरकारनि PMAY न'। सेन्ट्रेलाव एबा मिरुआव सरकार दाखांनायनि उनाव केबिनेटआव गाहाय थांखि लानाय जायोदि गरिब नखरनि जाय बिथांमोना सरकारि न' मोनाखै बिसोरनि थाखाय। बे सरकारि न'खौ मोननो थाखाय अनलाइन एप्लाइ खालामना लानो हागोन। नटिफिकेशननि बादिब्ला न'ल' नङा आरो माखासे सुबिदाफोरखौबो बे नटिफिकेशनाव मख'नाय जादों। नटिफिकेशनाव होनायानो जाबाय 3 क्र'र रुरेल आरो आरबानाव न'खौ लुखांनाय जागोन PM आवास यजना स्किमजों आरो बे न'जों लोगोसे जेरै टयलेट, LPG गेस कानेक्सन, दैनि टेप कानेक्सन, इलेक्ट्रिसिटि कानेक्सन बायदि बायदि। सरकारि न'खौ मोनब्लासो बे माखासे सुबिदाफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना सरकारि टयलेटनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बे सरकारि टयलेटनि थाखाय स्वच्छ भारत मिशन ग्रामीण वेबसाइटआव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बे वेबसाइटआव गोबाङानो एप्लाइ खालामनानै सरकारि टयलेटनि सेथि खेबनि किस्तिखौ मोननो हाबाय। नोंथांमोनाबो सरकारनि बे सुबिदाखौ लानो थाखाय अनलाइन एप्लाइ खालामना लानो हागोन। आरोबाव बिब्दि फ्रि LPG गेस कानेक्सनबो मोननो हागोन। बे सुबिदाखौ लानो थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। माइ LPG वेबसाइटआव बे LPG गेस कानेक्सननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बे गेसखौ जेब्ला रिफिलिं खालामगोन अब्ला नोंथांमोना 350 रांबो साबसिडि हिसाबै मोननो हागोन। सरकारि न' मोनब्लानो फ्रि इलेक्ट्रिसिटि कानेक्सनखौबो मोननो हागोन। बे सरकारि न'नि एप्लाइखौ दाबो अनलाइन खालामनाय जायाखै, नाथाय केबिनेटआ बेनि थांखि लानाय जाबाय। बे PMAY न' अनलाइन नटिफिकेशन फैब्लानो नोंथां हादर रादाबाव माबोरै अनलाइन खालामनांगौ बेफोरनि भिडिअ हादरनि रादाब चेनेलावनो मोनगोन। भिडिअखौ नायनायनि थाखाय हामबाय होनो। भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो सुबिदाखौ मिथियो।